हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउपि फिल्ड दंमोन अनेक माने जइन जाखोमागासिनो दं मथ'थे नैबे इलेक्शननि सिगां बहुत वार्कार फैबावगोन आरो जइन जाबावगोन आरोखि सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लकआवनो बे इउथ बिएसयु माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जाबोगासिनो दं दिनै बेयाव जमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जमदुवार समितिनि उइलियाम नार्जारिनि आरो बहुत जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोनदों जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु इउपिपिएल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बिपिएफनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुत होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि थेवबो जादों जथेस्थ' दा बेखिनिया सोलिगासिनो दं जाय हक जोंनावथ' जिखि बेबहार खालामा जोंखौ जिखि बांखि नासया बिपिएफखौ नैबे मोनबा समस्तियाव दा बर्तमान कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जों एसटि सिटआ मोनथाम बे एसटि सिटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्तमान खुनु हान्जा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरोखि आरो दा मोननैया जेनेरेल मोनसे अपेन मोनसेया जेनेरेल सिट बेबो बहुत माबा जाबाय आरोखि आपग्रेड जाबाय मोजां जाबाय जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बिपिएफ माबाया समितिया मोनबा दङ बे मोनबायावबो जोङो बिपिएफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि नोंथाङा एक्जिस्टिं एमसिएलए सराइबिलनिफ्राय दा फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा दा खामानि मावनो हायो बायदिखौ नुहुरो फैगौ बाराव गोब्राब जागोन नामा नोंथाङा आं जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै खारन सरकार गैयाबाथ' नोङो एमसिएलए जानानै बारा खामानि मावनो हाया खारन गिदिर जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया आं नुदों आंनि समस्तियाव बेबादि एथ' झामेला जानाय नङा खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं जेरै लामा गाज्रि जानाय बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौ आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं आरो आं बिपिएफ सराइबिल हिसाबै आरोखि बिपिएफ हान्जाया खुबै गोख्रों आरो जोंनि बिपिएफ हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोङाखै साफा सानै बे लबिफोर थांदों बाखि जोंनाव दा आंनि समस्यायाव बुंनो थांबा टाउनाव बिजेपि बिराद दंमोन बिजेपिया दिनै लोब आंनाव जइन जागासिनो दं हयथ' थानाय नंला आरोखि बिजेपिया बे टाउनावहाय आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउपि फिल्ड दंमोन अनेक माने जइन जाखोमागासिनो दं मथ'थे नैबे इलेक्शननि सिगां बहुत वार्कार फैबावगोन आरो जइन जाबावगोन आरोखि बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै नोंथाङा मिजिं खालामनानै दङ नेयारावबाव दं 5,000 बाराखौ बुंनानै लाब गैया आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन एबारबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि